खुलुमबाय। दिनै जों खनसेनो 7 जन मानसि थैनाय आरो लोगोसे मानसि गोमानायनि माखासे खोथा सावरायगोन। हिन्जाव गोदान दोननो थांनायावनो हिन्जाव गोदानमोननि गामिनि मोनसे गारिया एक्सिडेन्ट जायो आरो बे एक्सिडेन्टआव गासै 7 सुबुंफोरा बे जाब्रबथाय जाथायाव जिउ गोमानाङो आरो लोगोसे गासै 13 जन सुबुंफोरा गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव दङ, ICU रुमाव दङ। दा बिसोर गासै 13 जन सुबुंफोरा सिरियास कन्डिशनाव दंगासिनो दं। बे गारिनि ड्राइभारा हारसामोन आरो बे ड्राइभारा एक्सिडेन्ट जानाय लोगो लोगोनो खारखादों। बे जाथाया उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय टंलानि नावसालि होननाय मोनसे जायगायाव जादोंमोन। हिन्जाव गोदान दोननो थांनायावनो हिन्जाव गोदानमोननि गामिनि मोनसे गारिया एक्सिडेन्ट जायो आरो बे एक्सिडेन्टआव गासै 7 सुबुंफोरा जिउ खोमानांबाय। लोगोसे दा 13 जन सुबुंफोरा गुवाहाटी मेडिकेल हस्पिटालाव दं, ICU रुमाव दङ। बे जाथायनि ड्राइभारा एबा बे गारिनि ड्राइभारा हारसा मानसिमोन। बे ड्राइभारा जाथाय जानाय लोगो लोगोनो मानसियानो गोमाखाबाय एबा खारलांखाबाय। आसरित। लोगोसे टंला नावसालिनि रायजो राजा बिथांमोना गोबां दुखु मोनदों बे जाथाया जानायखौ नुनानै, आरो गोबां मानसिफ्रानो बे जाथाय जानायखौ नुनानै हर गेजेराव उन्दुलांनो हायाखै। गोबां दुखुनि खोथा रायजो राजा नोंथांमोन। हिन्जाव गोदान दोननो थांनायावनो मोनसे गारिया एक्सिडेन्ट जायो आरो बे एक्सिडेन्ट जानाय गारियाव गासै 7 जन सुबुंफोरा थैनांगौ जायो। लोगोसे 13 जन सुबुंफोरा गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव दङ। दा बिसोर 13 जन सुबुंफोरा सिरियास कन्डिशनाव दंगासिनो दं। दा जों रायज्लायदिनि मानसि गोमानायनि खोथा। नैबे नुबाय थानाय मानसियानो गोमानानै दं। बे मानसिनि मुङानो जाहैबाय राजु बसुमतारी। बिसोरनि डिस्ट्रिक्टआ जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट, गामिया एबा जायगाया जाहैबाय पार्बत जरा। बे राजु बसुमतारीया 12 मार्च खालिनो गोमादों। खौराङाव फोरमायहरनाय बायदिब्ला बे राजु बसुमतारीया खर'आ एसे गाज्रि एबा ब्रेना एसे गाज्रि। 12 मार्च खालि गोमादोंमोन। 12 मार्चनिफ्राय दिनै 15 मार्च सफैबाय, नाथाय बे राजु बसुमतारीखौ दासिमबो जेबो खौरां मोननाय जायाखै। दा बेखायनो नोंथांमोना जुदि बे नुबाय थानाय राजु बसुमतारीखौ नुदोंब्ला नोंथांमोना नैबे नुबाय थानाय अनजिमाफोराव फन खालामनानै फोरमायहरबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बे राजु बसुमतारीखौ नुयोब्ला फन हरनानै फोरमायहरगोन होननानै। मानोना बे राजु बसुमतारीया खर'आबो एसे गाज्रिखा आरो दा बे राजु बसुमतारीया ओंखाम मोनजादोंना मोनलोङाखै बा उन्दुनो मोनदोंना मोनाखै बेनि सोमोन्दै जेबो मिथिनाय जायाखै। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।